बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 14 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि सनाजुलि नार्जारिनि सान आरो आं, गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारिनि सोंलु, जयश्री बर'नि थं गोमानाय गोर्बो रावबो रावनिबो नङा, बाक्सानि सबिराम बसुमतारिनि मिथिंगानि दांनाय रंजानाय, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि फागोला गोसोआ आरो क'क्राझारनि सुब बर'नि जोंनि गामि खन्थाइया सेबखांजादों आरो राखाव बसुमतारिनि सावननि साजा सुंद' सल'आबो सेबखांजादों।